Hello guys, Kulumbai and welcome back to my YouTube channel. So आं दा डिउटियाव थांनो रेडि जालायबाय दिनै माने एक्चुअली सानडे आरोना सानडेआव जोंनिया अफ होग्रा जादोंमोन आरोना बाट दिनै माने मानसिफोर माने खामानि मावग्रा गैया आरोना ओरै माने पिकनिकआव थांदों स' बेनि थाखायनो माने सानडेआवबो आंखौ दिनै थांनो होदों आरोना एसे गोबावसिम टाइम दिनै डिउटि खालायना होनांगोन बेनिफ्राय आङो प्राय रेडि जाफ्रामबायानो मेगनाव एसे माइ फोननोसै आरोना जेनेबा काजल आइलाइनार ओमफ्राय मेगनानो जिहेतु जोंनि सोलनि माने विन्डो बायदि बुंजागोन आरोना मेगनानो जिहेतु जोंनि थाखाय मेइन बिदियाव जों माने मेगनखौ मोजाङै केयार लानांगौ आरोना जानला मानला ओरैनो प्रडाक्टफोरखौ लागायलाबायनाङा बाट जोंनि बांसिनानो जेखौ मोनो बेखौनो फोनलाबायना लायो आरोना काजल आइलाइनार जेखौ मोनो थ' बिदि खालायनो नाङा आरोना जोंनि मेगननि थाखाय जायबा मोजां जायबा टक्सिन फ्रि केमिकेल फ्रि बेफोरबायदि प्रडाक्टखौसो जों लागायनो नांगौ मेगनाव आरो बेनि थाखायनो मामाआर्थआ निउलि लन्च खालायदों मामाआर्थ लं स्टे काजल जाय जोंनि मेगनखौ नारिश खालायो आरो इन्टेन्स लुक होयो विथ जस्ट वन स्ट्रोक बे काजलआ वाटारप्रुफ स्माच प्रुफ लं लास्टिं फर्मुला एन्ड अल्सो इट ग्लाइड्स स्मुथलि अन योर आइज बे काजलआ मेड सेफ सर्टिफाइड आरो बेखौ नेचारेल इनग्रेडियेन्टजों बानायनाय जादों जेरैहाय भिटामिन सि एन्ड केम'माइल बेनिखायनो जों बेखौ सानफ्रोमबो इउज खालायनो हागोन So guys, आं दा नैबे मामाआर्थनि फरेस्ट ग्रीन कालारनि काजलखौ फोननोसै बे काजलावहाय भिटामिन सि आरो केम'माइल दङ आरो बेवहाय थानाय भिटामिन सिआ जोंनि मेगनखौ नारिश आरो ब्राइटेन्स खालायो एन्ड केम'माइल इज भेरि रिफ्रेशिं फर सोर आइज बिनि एन्टि इनफ्लेमेटरि प्रपार्टिसआ मेगनाव जानाय इरिटेसनखौ खारहोयो आरो जोंनो आराम होयो दासान्दि बे काजलआ इन्डियान वुमेन्सनि थाखाय बयनिख्रुइ मोजां काजल होननानै बुंजायो बे जोंनि मेगनाव जोबोद मोजां कालार लाबोयो So guys, जों जेब्लानो मामाआर्थनिफ्राय माबाफोर मोनसे प्रडाक्ट अर्डार हरो अब्ला जोंनि बे अर्डारखौ मामाआर्थआ मोनसे ट्रिजों कानेक्ट खालायो जायखौ बिसोरनो प्लेन खालायो बेनिफ्राय 2025 लासै मामाआर्थआ 1 मिलियन ट्रिज प्लेन खालायनायनि एम लादों आरो दा मामाआर्थनि प्रडाक्टखौ बहानिफ्राय मोनो होनोब्ला जोङो अनलाइनाव जेरै फ्लिपकार्ट एमाजन नाइका बेफोरबायदि एपआव जों मामाआर्थनि प्रडाक्टखौ मोननो हागोन आरो लोगोसे गोदानै दा मामाआर्थनि प्रडाक्टफोरखौ जोङो जोंनि खाथि खालायाव थानाय दखानफोरनिफ्रायबो मोननो हागोन थ' बे जाबाय मोनसे गुड निउज बेनिफ्राय नोंथांमोना जुदि नोंथांमोननि खाथियाव थानाय दखाननिफ्राय मामाआर्थनि प्रडाक्टफोरखौ मोनो अब्ला आंखौ मेसेज खालाय नङाब्ला बे भिडिअनि कमेन्ट बक्सआव खिन्थाहर And use my code that is Arpana 2022 to get extra 20% discount. Finally आं दा सफैबाय जोंनि डाउनटाउन हस्पिटालावहाय बेनिफ्राय आं दा सिङाव हाबलांसै बेनिफ्राय दहायनो आं बुंखाबाय दिनै सानडे होननानै थ' सानडेआव बारा एथ' माने पेशेन्ट थाया आरोना बेनिखायनो नै एकदम खालि एक्सरेनि कन्ट्रल रुमाव फैबाय आङो ओमफ्राय रावबो गैथ'वा रावबो गैयाबासो बानायखायोना भिडिअखौबो मानसि थाबा लाजियो आरोना ओमफ्राय रावबो लोगोबो गैया केमेरा हमना होनो दिनै माने गासिबो पिकनिकआव थांजोबदोंथ' रावबो गैया नोंथांमोना सानदों खोमा ना मा लांदां फादां हस्पिटाल बेलाय रावबो माबा खामानि मावग्रा मानसि गैया होननानै खामानि मावग्रा मानसि दङ आरोना ओमफ्राय दिनै गैथ'वा माने दिनै सानैल' टेकनिशियान दङ ओमफ्राय आं दङ ओमफ्राय बाखिफोरा माने गासै जोंनि रेडियोल'जि टीमा
जोंनि बे डाउनटाउन हस्पिटालनि रेडियोल'जि टीमा दिनै माने पिकनिक जानो थांदों आरोना खाथियावनो बारा एसे गोजानाव नङा ओमफ्राय जिहेतु बोसोराव खेबसे बयबो रंजानांगौ थ' बिथांमोनाबो एसे रंजा बाजा खालामनो थांदों आरोना दिनै जिहेतु सानदेआव माने पेशेन्ट बारा थाया आरोना ओरैनो थिथि थाखा सासे सानै थ' बेनि थाखायनो सानदेखौ बासिना लाबाय बिसोर ओमफ्राय सानदेआव थांबाय आरोना पिकनिक जानो दा सानै टेकनिशियान दङ ओमफ्राय आं इन्टार्न दङ आरोना आंहाबो दिनै जेबो खामानि गैयामोन खामानि माने न'आव थांनो सानदोंमोन आरोना बाट दिनै थांला गाबोन थांसिगोन गाबोन मानडे ओमफ्राय बेनिखायनो दिनै गासैबो लांदां फादां जाजोबना दङ आरोना তো এয়া হ'ল আমাৰ মেৰী বা আজি কেনেকুৱা লাগিছে একেবাৰে খালী খালী একদম মানে কোনো নাই বৰ হৈছে বাকী দিনত ভাল লাগে নে ঠিকে আছে কামৰ প্ৰেছাৰ বেছি থাকে আজি কম হ'লেও মানে বেয়া লাগি আছে बेनिफ्राय आं एसे ब्रेक लानानै हस्पिटालनि केन्टिनावनो साहा लोंनो फैबाय माने डिउटियाव फैनायाव जेबो जानानै फैनाय जायासै आरोना थ' ओंखामबो उखैबाय बेनिखायनो फुरा मोननै क्रिम बन लानानै जानोसै आरोना लोंखांबाय ओमफ्राय दा डिउटियाव थांफिनलायनोसै दा आङो सिटि स्केननि कन्ट्रोल रुमाव फैलायबाय बेनिफ्राय नैबे जाहैबाय ब्रेननि सिटि स्केन खालामदोंमोन थ' बेखौ नोंथांमोननो आं एसे देखायनि नै स' गाइस आं दा जोंनि रेडियोल'जियाव मा मेशिन दङ मा खालायनाय जायो मा स्केन खालायनाय जायो बेफोरखौ आं नोंथांमोननो एसे देखायनोसै आगोलनि आगोलबो मोनसे व्लग बानायदोंमोन आं बेवहाय देखायखादोंमोन थेवबो दिनै आरो खेबसे देखायबावनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो बेनिफ्राय सबसे फार्स्टआवनो आं नोंथांमोननो देखायगोन आल्ट्रासाउन्डनि रुम थ' बेनो जाहैबाय आल्ट्रासाउन्ड खालायग्रा रुम बेनिफ्राय बे आल्ट्रासाउन्डनि मेशिन ओमफ्राय नोंथांमोनाथ' बाहायबाबो आल्ट्रासाउन्डनि बागै मिथिखागौ जानांगौ आरो सोर दासिमहालागै आल्ट्रासाउन्ड खालायनो मोनबाय आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालायना खिन्थाहर बे जाबाय BMD रुम नै बेवहाय माने पेशेन्टखौ फुथुयो आरोना ओमफ्राय बिथिं कम्पिउटारनि खामानियानो बांसिन आरोना जोंनिया बेवहाय आरो गाननाय जोमनायफोर दङ आलाय सिलाय जानानै दङ उन्दुनाबो थानो हागोन बेवहाय डिउटि थानाया माने नाइट डिउटि थानायफोरा उन्दुनाबो थायो होनदों आरोना बेवहाय जोंथ' नाइट डिउटि मोनाखै जोंना इन्टार्नशिपसो नालाय थ' जब मावनायफोरा नाइट डिउटि थायो आरोना जोंहा गैथ'वा नेक्स्टआव आं थांनोसै एक्सरेनि रुम बे जाहैबाय अल्ड रुम आरोना माने मोननै रुम दङ जोंना एक्सरे खालायग्रा थ' बे अल्ड रुम आरो मोनसे निउ रुम दङ थ' बेखौ नोंथांमोना नायनानै ला एसे मा दङ बेनिफ्राय गाइस नोंथांमोना जुदि माब्लाबा डाउनटाउन हस्पिटालावहाय एक्सरे MRI CT बा BMD बेफोरबायदि खालामनो फैयो अब्ला आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनानै खिन्थाहर दे आरो नैबे जाबाय CT स्केन खालायग्रा रुम मेशिन आरो नैबे जाहैबाय लिड एप्रन बेखौ रेडिएसन नाङिनि थाखाय गाननाय जायो आरोना माने रेडिएसना जोंनि थाखाय मोजां नङा थ' बेखौ गानबोला माने एसे सेफ जायो आरो बेनिफ्राय नै गाइस एकदम लांदां फादां जाजोब्बाय आरोना सासेबो पेशेन्टबो गैला माने मोनाबाय 5ता जाबायबो आरोना थ' आंबो थांनोसै आरोना ओमफ्राय दादा टेकनिशियानफोराबा बबेयाव थांखो मिन्थिथ'ला थ' आं थांनोसै बेनिफ्राय आङो हस्पिटालनिफ्राय फैनानै नारेंगि सफैबाय बेनिफ्राय नारेंगिनिफ्राय आं नै बे दखाननिफ्राय थाइनैसो माने फिथाइ सामथाइ लांनोसै आरोना जोबोद जानो लुबैदों माने फिथाइ सामथाइ नै जा बरिया गोमोन माने कमला दोङो आपेल ओमफ्राय आंगुर माबा दोङो आरोना थालिर लानोसै थाइनैसो ओमफ्राय माबा लाबावनोसै आरो आंनिल' नङा लोगो सासेयाबो लांफानो होदो थ' बेनिखौबो लांफानोसै